हेलो लोगोफोर बे समायावहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय गुसुङै शेयार खालामनो नुजाफैबावबाय आंनि बे इउटुब चेनेलावहाय आङो सदाफोरखौबो हामबाय होनो बेजों लोगोसे देग्लाय जोंनि बेबायदिनो दिनैहाय बेबायदिनो 15 आगस्ट बायबायने 15 आगस्ट बायनाय लगे लगे जोंनि गायनाय फुनायफ्रा जोबखायोने दिनै गायनाय फुनायफ्रा बयनिबो जोब्बाय होननानै आङो आसा खालामो। बेजों लोगोसे आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो गुसुङै दिनै बाइबेल सिरिनिफ्राय आङो बेबायदिनो नायले नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो आङो गुसुङै मटिभेसन सावरायनो सानदों। नोंथांमोना बे समायावहाय खोनासंदो सुरुनिफ्राय लागासिनो जोबजासे। दिनैहाय बेबायदिनो बे सान्दुं दुंख्रावनायनि थाखायनो देग्लाय बे पृथिबियाव बे संसाराव बिराद मानसिफ्रा सिन्थायाव दंमोन। गायनो मोननाय ना मोनले फुनो मोननाय ना मोनले ओरैबायदि गिथाव बाथाव सान्दुं दुंदों गायनो हानाय ना हाले बेबायदिनो बिराद सिन्थाव दङमोन अखा हायैनि थाखायनो। दिनै बेबायदिनो जोंनिलाय सिन्था गैया जाम्फै दै दङ। बेबायदिनो दिनै गोबां मानसिफ्रा आसाम बेंगल सिन्था खालामनांदों सोरनिबा जाम्फै दै गैयिफ्रा गायनाय फुनाय मोननाय ना मोनले दिन फैबाय थारिख फैबाय समय फैबाय समय मथन गायाब्ला दिनै जोङो आबादफोरखौहाय दैखांनो हाया बिनि थाखायनो मानसिफ्रा गोबां बेबायदिनो सिन्था खालामनानै दङमोन। नाथाय दिनै सदा प्रभुआ दिनै मोजाङैनो गायहोखांबाय फुहोखांबाय। दिनै जोंनि माइया गोख्रै गायनो हाब्लाबोनो आङो बिराद सिन्था जादोंमोन आसाम बेंगल गायनो मोनैनि थाखायनो आरो आंनि बिमानि जन्मस्थान बेबायदिनो गामियावबो दिनैहाय सान्दुं दुंख्रावनायजों माइफोरखौ गायनो मोनाखैमोन। दिनै बिसोरो दिन थारिख समय फैनायखाय गोबां बेबायदिनो मेचिनजों सारनानै दैफोरखौहाय बिसोरो माइफोरखौहाय गायदों। दिनै गोबां थाखा फैसा बिगाफा माइ गायब्लानो बेबायदिनो 1000-1200 थाखा दै सारनानै गायदों आरो बेबायदिनो ट्रेक्टर बेबायदिनो खामला खाथि गोबां थाखा फैसा थांदों ने बिनि गेजेरजोंबो सदा प्रभुआ बेबायदिनो गायखांहोबाय फुखांहोबाय आरो नखाफोरखौबो दिनै नखानि समाव नखा हानानै होबाय सायदुंनि समाव सायदुं होनानै फैबाय। बिनिखायनो सदा प्रभुखौहाय जोङो कति धन्यबाद होनो गोनां। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर आंनि दिनैनि सावरायनाया बेनो। दिनै जोंनि आसे पासे गोबां मानसिफ्रा गोबां सुबुंफ्रा माइ गायदोंमोन। बे समावहाय दिनै जों महिला आइजोफोरखौहाय बिसायफ्रा मा बुंदों खोनासं लोगोफोर। दिनै हामदों नोंसोरो आदुंफोरा बिथाइ जानायखाय दिनैहाय खस्थ' मोनदों। नोंसोरो पाप मावनायखाय दिनै सायदुं अखा मावनांदों। नोंसोरो जुदि पाप मावामोनब्ला आदुंफोरा बिथाइखौ जायामोनब्ला बेबायदि खस्थ' जानाय नङामोन। गावसोर खस्थ' हिन्जावसाफ्रा महिला आइजोफ्रा दिनै जों बिसायफोरखौबो सायदुं अखा खस्थ' होदों। सायदुं अखा मावख्रुब होनांदों बिसिनि पाप मावनायनि थाखायनो बेबायदि दिनै जों महिला आइजोफोरखौहाय बुंदों। दिनै फुराना नियमावहाय हौवानि दुवारै जों महिला आइजोफ्रा पापि नुजादोंमोन ने नाथाय दिनैहाय नाय ख्रिस्ट'जों मोनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै जोङो नতুन नियमहाय मरियमनि दुवारै बासाय जादों। मरियमनि दुवारैहाय जोंनि पापफ्रा उधार जादों। बेनिखायनो दिनै जोङो पापि होननानै बिसायनानै दाथा जेब्लायबो आगे बाराय जेब्लायबो प्रभुनियाव फोथायनायाव बोलोगोरा जा प्रभुनियाव फोथायनायाव सांग्रां जा। जेरैबायदि सदा प्रभुआ मरियमखौहाय दिनैहाय नाजावदोंमोन बेबायदिनो पसन्द खालामदोंमोन। बेनिखायनो दिनै प्रभु जिसुखौहाय बे संसाराव जन्म होनो थाखाय सुबुं माहारिनि पापखौ उधार खालामनो थाखाय बियो मरियमनि दुवारै दिनै
बे प्रभु जिसुखौहाय जन्म होदोंनो बेनिखायनो दिनै जोङो पापि होननानै फिसायनानै थाले जेब्लायबो आगे बारायनानै था जेब्लायबो फोथायनायाव बोलोगोरा जा ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर बेनिखायनो दिनै जों महिला आइजोफोरखौहाय जेब्लायबो प्रभु जिसुआ लिंहरखादों जेब्लायबो हांख्रायखादों जेब्लानाखि गलगथा हाजोआवबो लांदोंमोन प्रभु जिसुखौ क्रुसाव हैनो बे समावबो दिनै गोबां बिसायफोर दङमोन गोबां महिला आइजोफोर दङमोन बियो बिसायफोरखौ नाहराखै महिला आइजोफोरखौसो लिंहरदों महिला आइजोफोरखौसो नायहरनानै बुंदों नोंसोरो आंनि थाखाय दागाम गाव गावनि जिउ आत्मानि थाखाय बिसायफोरनि थाखाय गाबदो होननानैहाय दिनै जोंनि महिला आइजोफ्राबो गोबां आन्दायनानै दङ बेनिखायनो सदा प्रभुआ लिंहरदों आरो दिनै जोंनि बिसाफ्राबो निसापानग्रस्तआव गाज्रियाव बेबायदिनो बिसायफ्राबो जानाय लोंनायजों गादै लागासिनो दङ बेफोरनि थाखाय दिनै जों महिला फेल'शिपफोरखौहाय नागारनो नाङा दिनै जोंखौहाय शुक्रबारनि दिनावहाय सदा प्रभुआ लिंहरखादों बेनिखायनो दिनै जोंनि बे शुक्रबार महिला गिर्जा महिला फेल'शिपआ गुरुत्वपूर्ण दिन बे दिनफोरखौ मन'नित सान ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै गिर्जाफोरखौ नागारनो नांले बे जोबनाय दिना खाथिसै प्रभुनि फैगौ दिना खाथिसै बेनिखायनो बे गाज्रि मुगा गाज्रि बोथोराव बे खोमसि बोथोराव आबहावा दुंहाव बोथोराव माबायदि गिलुर बालु माबायदि गिथाव बाथाव जाबोगासिनो दङ देश दुनिया शान्ति गैया बेबायदिनो देशनि हालोदा गुबै गाज्रि बेनिखायनो फोथायनायाव बोलोगोरा जादों गिर्जाफोरखौ दानागारसै ख्रिस्ट'जों अनजाग्रा लोगोफोर दिनै गिर्जायाव थांनानै जोङो दलद दलद गुरै जानानै नम्र जानानै प्रभुनाव बियोब्ला जोंनि बिनायफोरखौ खोनासंगोन दिनै प्रभुआ बोर आशीर्बाद होयो बेनिखायनो जोङो जोंनि दुखु दाहाफोरखौ सदा प्रभुनियावसो बेबायदिनो भरसा खालामनांगौ प्रभुनावसो प्रकाश खालामनांगौ अब्लासो जोंनि न'खरफ्रा बे संसाराव थांनानै थानांगौनि थाखायहाय बासायजानायफोरखौ मोनगोन उद्धारफोरखौ मोनगोन दिनै बोथोरफ्रालाय रासिन गुलाय गुजाय जाबोगासिनो दङ बेफोरनिफ्राय बासायजानायखौ जोङो नागिरनांगौसै ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर बेनिखायनो दिनै जोङो बे संसाराव बे पृथिबियावहाय बे संसाराव आन्दायनानै दाथासै प्रभुनिफ्राय गोजान जानानै दाथासै प्रभुनि बुंनाय रावफोरखौ खोनासंदो दिनै जोङो जेब्लायबो प्रभुखौहाय गावनि गोसो गोरबोआव दोनोब्ला जोङो जेब्लायबो बासायजानायखौ मोनगोन दिनै जोङो पापि होननानै महिला आइजोफ्रा पापि होननानै फिसायनो नांले दिनै मरियम बायदि जेरैबायदि मरियमा नाजावजादोंमोन प्रभुजोंहाय सदा प्रभुजों नाजावजादोंमोन बेबायदिनो जोंबो दद्र गुरै नम्र जानानै प्रभुनि बोसोन रावफोरखौहाय खोनासंनानै बिनि लामायाव आवगायदोनि बे आंनि गुसुं बुंनायाव मिस्टेकफोर जाबायब्ला अननानै निमाहा होनाय आरो जानायनि सायाव नंगौ होननानै साननानै जिसुनि मुङै आमेन।